खुलुमबाय लोगोफोर। सासे बिजामादैया बिहाव बिखुनजोनि न'आव फुङावनो खोब टेनसनाव फैयो। फैनायाव बिहाव बिखुनजोआ जनो होयो। जनो होनानै दै जासियो। बे बिजामादैया बुङो जे आं दै लोङा। बिनि उनाव साहा जासियो। बे बिजामादैया बुङो जे आं साहाबो लोङा। आं दिनै नोंथांमोननि न'आव जेबो लोंनो जानो फैयाखै। आं मात्र नोंसानो खोन्थानो फैदों जे नोंसानि फिसाजोआ गुबुन सासे हौवाजों खारखुमालांबाय आरो दिनैनिफ्राय नोंसाजो आंहाजो जेबो लेनदेन गैला। आं नोंसानि फिसाजोखौ नागिरनोबो हाया आरो आङो नागिरनोबो थाङा। बेफोरबायदि बुंनानै बे बिजामादैया बिहाव बिखुनजोनि न'निफ्राय ओंखारलाङो। आरो बे गासै जाथाया बिहारनि नवादा होननाय थाइसे जायगानि आरो खोब डेन्जारास मोनसे जाथाय जादों। जाय जाथायखौ नोंथांमोना मिथिबा नोंथांमोनाबो आसरित मोनगोन जे माबोरै बेफोरबायदि जानो हागौ। लोगोफोर, नोंथांमोना बे जाथायखौ मिथिनोबा भिडिअखौ जोबजासिम नायलां। बिराद दुखुनांथाव मोनसे जाथाय जादों आरो बे जाथाया ओरैबायदि जे सासे हौवाखौ गारनानै गुबुन हौवाजों खारखुमा लाङोमोन। नाथाय बै गुबुन हौवाजों थांफानानैबो बै सासे सिख्लाया बा बै सासे हिन्जावा जिउ गोमानो गोनां जायो। माबोरै मा जाखो बेखौ आं नोंथांमोननो फारसेनिफ्राय खोन्थालांनोसै। बेखौ आङो नोंथांमोननो जास्ट ट्रेलार बायदि फार्स्ट जिथु सिचुवेसन बेखौ आं नोंथांमोननो खोन्थाबाय। बे जाथायनि जाय हिन्जावनि मुङा जाबाय सती कुमारी, जायखौ सती उपाध्याय होननाबो मिथियो। आरो जाय हौवाजों खारखोमा लाङो बेनि मुङा जाबाय ऋषभ सिंह। आरो बे गासै जाथाया माबोरै जायो? फार्स्टआव जाय हौवाजों बे सती कुमारीया हाबा जादोंमोन, बै हाबा जानानै उनावबो बियो फरायनायखौ गाराखैमोन। बिनि बैसोआ अनलि 20 एज आरो बियो फरायबाय थादोंमोन। आरो बै फरायबाय थानायावनो हौवालानिफ्राय जेब्ला फरायबाय थायो, बै फरायबाय थानायावनो कलेजाव बिहा बै ऋषभजों सिनायथि जायो। आरो बिदि रायलाय थांबाय थानायावनो सानफ्रोमबो लोगो मोनलायनायावनो माबोरैदि सानसे ओरैबायदि सिचुवेसन जाहैयो जे बे सती कुमारीया ऋषभजों लोगोसे बै गावनि हौवाखौ गारनानै खारखुमा लांनायनि मोनसे सिचुवेसन फैयो। आरो थांनाय 6 मे 2024आवनो बिसोर सानैबो खारखुमा लाङो न'निफ्राय। आरो बै खारखुमा लांनायाव अखानायै बै बिजामादैया बै बिहाव बिखुनजोनि न'आव थांनानै बेफोरबायदि खोन्थायो। दा खारखुमा लांनाया इमान गोबाव जाबाय आरो जिखालि खारखुमा लांदो बेखालिनो बै बिहाव बिखुनजोआ अर्थात बै सती कुमारीनि बिमा बिफाया पुलिस थानायाव एजाहारबो हैयो गावसोरनि फिसाजोखौ गोमादों होननानै। नाथाय बै गामियावनो आरोबाव सासे ऋषभ होननायाबो गोमानानै दोङो नालाय मिथिखायो जे बिसोर सानैयाबो खारखुमा लांदो आरो बिनि थाखाय पुलिसा बारा नागिराबो। नाथाय बिसोर थाङो मायाव? दिल्लीयाव दमन होननाय थाइसे जायगा दोङो। बै जायगायाव बिसोरो न' भारा लानानै थाहैयो आरो थानानै बेयाव खामानि दामानि मावनानै मोजाङैनो जालांगासिनो दोङो संसारा। दा नोंथांमोननो उननि जिथु सिचुवेसन बेखौ उनाव खोन्थागोन। थांनाय 3 आगस्ट खालि 3 आगस्ट 2026 इखालि सासे मानसिया रुम भारा नागिरनानै माने बे जायगायावनो गिदिंबायदोंमोन। न'खर न'खर थाङो, दरजायाव नक खालामो आरो सोङो जे भारा रुम मोनगोन नामा। आरो बिदि सोङै मोनसे टाइमाव ओरैबायदि न'खराव मोनहैयो जाय न'खराव बैसा भारा थादोंमोन ऋषभजों आरो सती कुमारीजों। आरो बै न'खराव थांनानै जेब्ला सोंहैयो, हौवाया जाय मालिक हौवा, बै हौवाया बुङो जे जोंहाथ' रुमा मोनसेल', नाथाय बे रुमाव मानसि दोङो, दा रुम खालि गैथ'वा। आरो बिदि बुंनायाव उनाव बै जिथु रुम मालिक, बै रुम मालिकनि हिन्जावा उननिफ्राय माथो हरो जे रुमखौ खोन्थिहैथां, मास 2 जाबाय जाय रुमाव मानसि दोनदोंमोन बिसोरो मास 2 जाबाय, भाराबो गैया, खबरबो गैया, अबेयाव थांदो अबेयाव मादो जेबो खबर खाथि गैया। गतिके बै रुमखौ खोन्थिहै, ताला मारिनाय दोङोबाथाय देखावनानै बुस्थुफोरखौ साइड मोनसेयाव दोननानै बेनो रुमखौ हेगारना हो।
दा हिनजावनि खोन्थाखौ सोर हेगारनो हानो हिनजावनि खोन्था लानानै बै मालिकआ बै जाय मानसिया रुम भारा नागिरबायदोंमोन बेखौ लानानै बै रुमाव लानानै थाङो बेखौ आरो बे रुमाव लानानै थांनानै बिनो खोन्थिहैयो खोन्थिनानै बे मालिकआ बेखौ बुङो जे तालाखौ सेफायनानै न'आव हाबनानै साफा सुफा खालामनानै जि बुस्थु दङ बेखौ फारसेखै दोननानै नोङो था आरो बिनि उनाव बे मालिकआ बुङो जे नोंनि आधार कार्ड आरो मा आइडि प्रुफ दङ बेखौ आंनो जेरक्स खालामनानै हर फन नाम्बारखौ मालिकआ बिनो होलाङो होनानै बे मालिकआ बे जायगानिफ्राय थाङो दाना बै मानसिया दरजानि तालाखौ सेफायनाय लोगो लोगो दरजाखौ जेब्ला खेङो ओरैबायदि न'आ मोनामजोबो जेन बिराद गेसाव बुस्थु बे न'आव हाबनानै दङ आरो बे न'आव हाबनानै खोब नागिरबाय अबेयाव मा दङ मा गैया बिनि उनाव बियो मोनसे ट्रलि बेग नुयो जि ट्रलि बेगनिफ्राय माने मोनामनाया फैबाय दङ लोगो लोगो बियो मालिकखौ फन हरबाय जे ओरै बाथ्रा न'आवथ' बिराद मोनामनाय माबा मोनसे गेसाव बुस्थु हाबनानै दङ बेयाव लोगो लोगो मालिकआ फैफिननानै जेब्ला नुयो जे नोंमारगौथ' बे जायगायाव थाथावनो हायो ओरैबायदि मोनामदो लासै लासै खाथि खालानि मानसिफोराबो बेयाव फैनानै सोंफैबाय मा मोनामदो मा मादो बिनि उनाव मालिकआ पुलिसनो फन हरबाय पुलिसा दसेनो बेयाव मोनफैयो लोगो लोगो मोनफैनानै बै जिथु ट्रलि बेग दंमोन बे ट्रलि बेगखौ खुलिनानै नायो जायखौ मोनसे पलिथिन काभारजों माने खाथेजोबनाय दंमोन आरो बेखौ खेवनानै नायबा बेयाव सासे मानसि बै सति कुमारिया हाबनानै दोङो एकदम थख्रबजोबनानै बेखौ बेगाव सोनानै माने सेवजोबना दोङो दा सिनायनो हायि जालांदो जे मानसिया दोङोबाथाय सोर मानसि बियो बिनि उनाव पुलिसा बेखौ पस्टमर्टमनि थाखाय बै गोथैसोखौ लाना थांनानै दाना बे केसा माबोरै जाखो बिनि थाखाय पुलिसा तदन्त खालामो बे मालिकखौ सोङो जे बेयाव सिगांनि मानसिफोरा सोर दंमोन बिनि बिसय खोन्था अब्ला बै मालिकआ बुङो आंथ' जेबो बुंनो हानाय नङा नाथाय जाय मानसि दंमोन बिनि आधार कार्डआ आंनाव दङ आरो बै आधार कार्डआ सोरनि ऋषभ सिंनि आधार कार्डखौ पुलिसनो होयो पुलिसा बे आधार कार्डआव जायनि फन नाम्बार दंमोन बेयाव फन हरनो खोब जुजियो नाथाय फना नांहैया बिनि उनाव बियो मिथियो जे बै हिन्जावा सति कुमारि बा बै ऋषभनि हिन्जाव होननानै दा खोन्थाया ओरैबायदि जायो जे अबेनि बिसोरो मानसिफोरा मा बेफोरखौ सब आधार कार्डआव दोनखायो नालाय बै जायगानिफ्राय बिसोरो लानानै बै गामियाव थांबाथाय बे जाबाय बिहाराव आरो दा बिसोर दोङो दिल्लीयाव बिहाराव थांनानै गासै खबरफोरखौ लानानै बै जि सति कुमारिनि न'आवबो थाङो न'आव थांनानै बिमा बिफानाव सोङो जे ओरै बाथ्रा 6 मे 2024 बिसोरो खारखोमा लांदोंमोन होननानै आरो अब्लानिफ्राय जोंबो नागिरनानै मोनाखै पुलिस थानायाव जों एजाहारबो हैदो नाथाय पुलिसा बारा गुरुत्त होआसै बिदि खोनानानै मिथिनानै मोनो जे बियो ऋषभनिनो खामानिथार आरो बै गोथैसोआ सति कुमारियानो जागोन दाना बे ऋषभनि जिथु फन नाम्बार बेखौ सार्भेलेन्सआव होयो बिसोरो ट्रेक खालामो बेखौ ट्रेक खालामनानै बिसोरो गावसोरनि CIDफोरबो लगायना होयो बिनि उनाव बिनि लकेसनखौ मोनो बारानसियाव बियो गुबुन मुं लानानै फेक्ट्रियाव खामानि मावबाय दंमोन आरो थांनानै बिखौ हमहैयो हमनानै बिखौ लाना फैनानै पुलिसफोरा सोङो जे माबोरै बिदि जाखो मानो बुथारखो नोङो बिनि उनाव मिथिनो मोनो जे मास मोननै सिगां 9 जुन 2026 आव जानाय जाथाय बियो 9 जुन खालि ओरैबायदि जायो जे बिनि सिगांनिफ्रायनो बे सति कुमारिया बुंबाय थायो जे आंहा आइ आफाखौ बिराद गोसोखांबाय दोङो जोंहा बिदा फंबायमोनखौ गोसोखांबाय दोङो थौ जोङो खनसे गामियाव थांनि बिदि बुंनायाव बेयो ऋषभ सिंआ बुङो जे नोंखौ जोंहा आइ आफायाबो गनायासै आरो आं मा होननानै गामियाव थांनो गतिके नों बेफोर जिथु नोंनि गोसोखांनाय माबाखांनाय बेफोरखौ बाद हो
गामियाव थांनाय बाथ्राखौनो नोङो दिहुननांला आरो बे बाथ्राखौ लानानै बिसोरो खैदिनमान जाबाय माने नांलाय खमलाय जाबाय दंमोन आरो बै नांलाय खमलायानो 9 जुन खालि ओरैबायदि जाहैयो जे बे ऋषभआ बै सती कुमारीखौ गोन्नायाव सेथेनानै बुथारनानै बिखौ बेग गंसेयाव सोनानै बै बेगखौ बियो गारैनोबो सानोमोन नाथाय जेब्लानो बे बेगखौ दिखांबाथाय बिराद गिलिरथार आरो बै गिलिराव बे हमग्रा हेन्देला बायलाङो आरो बायनायाव बियो पलिथिन लाना फैनानै बिजों खाथेजोबनानै बै जायगानिफ्राय खारखोमालाङो गतिके लोगोफोर गासै जाथायखौ नोंथांमोना मिथिबाय बे बिहारनि नावादा होननाय थाइसे जायगानि नोंथांमोना गुगोलाव सार्च खालामबाबो मोनगोन बे जाथायखौ आरो लोगोसे जेब्लाबो बेफोरबायदि सासे हौवाखौ गारनानै आरो गुबुन सासेजों खारखोमालांबाथाय माबायदि जायो बेखौबो नोंथांमोना मिथिबाय बाखि नोंथांमोननि गोसोसै लाइक खालामबा लाइक खालामनानै हो जुदि मोजां मोनदोंबाथाय आरो चेनेलाव गोदान फैदोंबाथाय हागोबा साबस्क्राइब खालाम आरो खालामाबाथ' आं जेबो खालामनो हाया लोगो मोनगोन बेफोरबायदिनो मोनसे इनफरमेटिभ भिडिअ लानानै नेक्स्ट भिडिअआव अब्लासिम गोजोन्थों।